Hello guys, welcome to Boroni Jakub Basuntari YouTube channel. नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामनो दाबाव। दिनैहाय जोङो दाउ फ्राय खालामगोन, दाउ लकेल न'नि दाउ। बेखौ फ्राय खालामगोन जोङो दिनै। गोथावनो एवनोसै। Guys, today we are going to cook chicken fry. From. Hoi नुबाय दाउनि मेजेमखौ नुबाय बेसे मेजेम नुबाय दाउनि मेजेमा बापरे बा गोगोम मेजेमखानो गोथाव जाथारगोनलै मेथाइयाबो जिबायदि गोदैखा संनायानो गोथावै जालायखा खोनासङै संबाय थानोसै आं दानिया जोङो सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनोसै थौसियाव जाहाथे फ्लेभारा गोथाव ओंखारनायनि चिल्ली गार्लिक एन्ड जिन्जार पेस्ट आमुल बाटार होनोसै बाटारजों जोबोद गोथाव जायो फ्लेभार बरिया गोथाव जायो राखाव रासि गोसो नोंनि थाजिम मोनहोयो हासार गोनां गोसो आंनि अननो लुबैयो राखाव रासि गोसो नोंनि थाजिम मोनहोयो एम्फौ गोनां गोसो नोंनि हासार लुबैयो एम्फौ गोनां गोसो नोंनि हासार लुबैयो राखाव रासि Wow guys, look at those butter mixing up with chicken इसे गरम मस्ला होनोसै मोदोमनायनि दै एसे होनोसै जोङो दानिया we'll give a little water Wow, mejem apa? Look at those butterwell chicken coming out. Wow. Wow. So tasty, wow. Thanks for watching guys. Please like, share and subscribe my channel.